हाग्रामाया थांनाय 17 बोसोराव बिपिएफ गिदिर बिपिएफ दैदेनगिरिफोरनि अनगायै बिथांमोना मालाबाबो हानि खामानिखौ मावाखै, जेरावहाय बिथांमोना रायजो राजानो हानि जेंनाखौ फोजोबनो नागारै देरहासार बसुमतारी बिथां बायदिया 13टा साहा बागान बानायदों। मोनसे साहा बागाना जुदि 100 बिगा खरैबाबो 1300 बिगा बेयो जोंनि हाखौ सेनानै लादों, रायजो राजानि हाखौ सेनानै लादों। हाग्रामाया गावनि ब्लेक मानिखौ व्हाइट मानि खालामनो थाखाय बिहावनि नामाव 150 बिगा माने रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों। बर'आव मोनसे बाथ्रा भाव दङ, सैमानि लानजायखौ गिहुजों नाबाबो सिदा गोथों खालामनो हाया होननाय। हाग्रामानि जा साननाय हनाय बे जेब्लायबो खेंख्राखा, बिनि गोरबोआव मालाबाबो भिजन सोदोबखौ बियो मालाबाबो मोनफेराखै आरो बिनि थाखाय गोदान सोदोब बियो। गतिके बियो थांनाय 17 बोसोराव कमिसननि गेजेरजों बर' समाजखौ डिस्ट्रय खालामबोदोंमोन। बे कमिसना बिनि खुगायाव दंखाय भिजन सोदोबखौनो बियो कमिसनखौ बुंखागोन, बे स्वाभाबिक। मानोना बिनि गोसोआनो खेंख्राखा, जेरै सैमा लानजाया खेंख्रा। बेफोर मिशनफोर फोसावनायखौ लानानै थामहिनबा नैबे भिजन डकुमेन्टखौ फोसावनायखौ लानानै हाग्रामा महिलारिया गिनाय दं नामा? हाग्रामाया स्वाभाबिक गिनाय दङ। जोंनि मानगेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बोसोरब्रैनि गेजेराव दा बोसोरबायाव हाबदों। जोङो 2,60,000 मानसिनि हानि जेंनाखौ जोङो सुफुंनो हाबाय। हाग्रामाया थांनाय 17 बोसोराव गिदिर बिपिएफ दैदेनगिरिफोरनि अनगायै बिथांमोना मालाबाबो हानि खामानिखौ मावाखै, जेरावहाय बिथांमोना रायजो राजानो हानि जेंनाखौ फोजोबनो नागारै देरहासार बसुमतारी बिथां बायदिया 13टा साहा बागान बानायदों। मोनसे साहा बागाना जुदि 100 बिगा खरैबाबो 1300 बिगा बेयो जोंनि हाखौ सेनानै लादों, रायजो राजानि हाखौ सेनानै लादों। हाग्रामाया गावनि ब्लेक मानिखौ व्हाइट मानि खालामनो थाखाय बिहावनि नामाव 150 बिगा माने रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों। प्रमिला रानिया गावनि ब्लेक मानिखौ व्हाइट मानि खालामनो थाखाय गुबुननि नामाव वाइल्ड लाइफनि सिङाव थानाय हाखौ सिफायनानै साहा बागान बानायदों। बेफोरबायदिनो बिथांमोना 20,000 हेक्टर हाखौ डिस्ट्रय खालामनानै, प्राय 1.5 लाख बिगा हाखौ डिस्ट्रय खालामनानै, हाग्राखौ डिस्ट्रय खालामनानै रायजो राजाखौ खोमसि बा गोसोम मोनसे पर्दाजों खोबना दोननानै गावसोरनि थाखायल' खामानि मावदोंमोन। गतिके बेफोरनि फिथाइखौ बावैसोनो मोननो थांगासिनो दङ। नोंथांमोना साननैसोल' नेथ' आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जों बेखौ फोसावजोबगोन।